खुलुमबाय आं सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौ बरायनानै लाबाय आरो नोंथांमोन साफ्रोमनोबो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय बावहरबाय गोजोन्थों। आरो बे समाव जोङो जोंनि जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव गुसुङैहाय इसोरनि बाथ्राखौ नोंथांमोनजों सोलोंनो आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आंनि सैथोनि लामानि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनजों नुजाफैबाय गोजोन्थों। जों जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि बाथ्राखौ जोङो गुसुङैहाय सोलोङो। जों मोनसे बाइबेल पार्टनिफ्राय जोङो फरायनानै खोनासंग्रोनि माथाइनि 28 अयदा फार्स्ट पदनिफ्राय लानानै 9 पदसिमाव जों फरायनानै खोनासंनि बेवहाय जोङो इसोरनि बाथ्राखौ जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय बाथ्राखौ जोङो खोनासंनि। आबुआ हिन्जावफोरखौ होनदों नोंसोरो दागि मानोना आं मिथिगौ नोंसोरो क्रुसाव दोगथाबजानाय जिसुखौ नागिरदों होननानै। बियो बेयाव गैलिया मानोना गाव होनखानाय बादि बियो सिखांफिनबाय। फैनानै बिनि उन्दुनाय जायगाखौ नायफै आरो नोंसोरो गोख्रै थांनानै बिनि सोलोंग्राफोरनो खोथाहै बियो गोथैफोरनिफ्राय सिखांफिनबाय होननानै। बियो नोंसोरनि सिगां गालिलायाव थांग्रोगोन। बेयाव नोंसोरो बिखौ नुगोन। गोसोखांदो आं नोंसोरखौ होनखाबाय। बेबादिनो बिसोरो गिनाय आरो गिदिर रंजानायजों गोथै हाखरनिफ्राय हाखु दाखु बिनि चेलाफोरनो खोथाहैनो खारलांबाय। जिसुआ थाबनो बिसोरखौ लोगो लानानै होनबाय गोजोनथों आरो बिसोरो थांनानै जिसुनि आथिंफोराव हमनानै खुलुमदों। जोङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय गोथार शास्त्रनिफ्राय जोंनि जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि आरफनि मागदालानि मारियाम माखासे लोगोफोरजों जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि बाथ्राखौ सोरगोनि आरफआ नुजाथिनानै बेबादि रायज्लायदों जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय। जेब्ला हप्तासेनि सेनि दिना जामारो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय समा आरो मुगाया जाफुङो। बे समावहाय बिनि सोलोंग्राफ्रा उसाव बादाव आइखां बायखां गोसोआव मोनसे गोजोननाय गैयै लेथेर फेथेर जानानै दंमोन। बिसोरो बिराद गिखांनायजों गोजोननाया बिसोरनाव गैलियामोन। उसाव बादाव जिबना बिनि सोलोंग्राफोरनाव जाबायमोन। थानो हायै बादि मोनसेबो जायगायाव दोननो हायै बादि लेथेर फेथेर जाबायमोन जिसु ख्रिस्टनि सोलोंग्राफ्रा। आरो जेब्ला जिसु ख्रिस्टआ सिखांफिनो अब्ला बिनि मागदालानि मारियामा नायनो जिसु ख्रिस्टखौ थांदोंमोन बिनि हाखर फारसे। आरो जेब्ला सौहैमारो बे समावनो गोजौनिफ्राय आरफआ नुजाथिनानै बेबादि बुंबाय नोंसोर सोरखौ नागिरनो फैदों? आङो मिथिगौ नोंसोर क्रुसाव दोगथाबजानाय जिसु ख्रिस्टखौ नागिरनो फैदों। बियो गोथैफोरनिफ्राय सिखांबाय। बियो बेयाव गैलिया। नंखाय नुदोंबा नोंसोर बेखौ नायफै बिनि हाखराव बिनि उन्दुनाय जायगायाव बियो बिनिफ्राय सिखांफिननानै सोलोंग्राफोरनो नुजानो बे गालिलायाव बे थांग्रोबाय। बे बाथ्राखौ मोनबानो मागदालानि मारियामोनहा रंजाखांदों, बाज्ल'खांदों, उसाव बादाव जादों, आइखां बायखां जादों। बिसोरो गावनि सोलोंग्रा लोगोफोरनो खोन्थानो गमामा जिसु ख्रिस्टआ सिखांफिनबाय। गमामा जिसु ख्रिस्टआ जोंनि जिबनखौ रंजाखांहोबाय। जोंनि जिउनि राजाया, जोंखौ पापनिफ्राय थरायग्राया, जोंखौ पापनिफ्राय बोखांगिरिया, बासायगिरिया गमामा सिखांफिनबाय। गिदिर रंजाखांनाय बिसोरनि जिबनाव जाखांदोंमोन। आरो जेब्ला बेबादि रंजानायजों बिसोरो हान्थियो बे हान्थिफुनायाव गमामा जिसु ख्रिस्टआ बिसोरजों नुजाथिनानै बुंबाय नोंसोरहा गोजोननाय जाथों। जिसु ख्रिस्टआ नोंसोरहा गोजोननाय जाथों होननानै
जिसु ख्रिस्टआ बिसोरजों नुजाथिदों लुकासनि 26:36 फराव जों फरायोब्ला मोननो हागोन जिसु ख्रिस्टआ गालिला सोलोंग्राफोरजों बेबादि नुजाथिनायाव बुंदों नोंसोरहा गोजोननाय जाथों जिसु ख्रिस्टआ जोंनो जोंनि उसाव-बादाव जानाय गोसोखौ जोंनि आइखां बायखां जिबनखौ जोंनि रंजानाय गैयै निरासा जिबनखौ जिसु ख्रिस्टआ गावनि सिखांफिननायखौ दिन्थिमारनानै बियो बेबादि रंजानायखौसो जोंनो लाबोदों नोंसोरहा गोजोननाय जाथों आरो बे गोजोननाया बे बुहुमनि नङा जाय गोजोननायखौ संसाराव मोनो बे गोजोननाया दान्दिसेनिल' संसारनि गोजोननाया थाखा फैसा थाब्लाबो रां रुफा थाब्लाबो जानाय लोंनाय गासैबो एभ्रिथिं थाब्लाबो जोंनि जिबना गोजोननाय गैया नोंनि जिबना गोजोननाय गैया बे संसारनि थाखा फैसा रां रुफा न' बां गारि घोड़ा गासैबो नोंहा थाजोब्लाबो नोंहा गोजोननाय गैया बे संसारनि गोजोननाया बेबादि टेम्परारि पारमानेन्ट नङा बे संसाराव मानसिनि गोजोननाय नाथाय जिसु ख्रिस्टआ यहननि 14:27 बुंदों सान्थिखौ आङो नोंसोरनो गालाङो आङो आंनि सान्थिखौ संसारा जेरै होयो बादि आङो नोंसोरनो होआ नोंसोरनि गोसोआ उसाव-बादाव दाजाथों गिखौबो दाजाथों आङो आंनि सान्थिखौ नोंसोरनो गालाङो जोबनो गैयै गोजोननाय जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया जोंनि थैनायनिफ्राय देरहानाय जाय देरहानायखौ बे संसारनि हादांगोराया हमथादोंमोन लुबैयाखैमोन बे संसारा लुबैयाखैमोन जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ मानसिनि बासायजानायखौ संसारा लुबैयाखैमोन जेरै हादांगोराया अन्थाइनि बेसेबांबा गोथौ दन्दराव जिसु ख्रिस्टखौ जोबनानै दोनदों नाथाय रावबो सोलोंग्राफ्रा फैनानै खावनो हाया आरो बुरनोबो हाया जावनोबो हाया मोनानाय सम आरो बेबादि दरजा खोबनानै दोनदोंमोन अन्थाइखौ जाहाथे रावबो बेखौ नाथ्रोदनो हाया बेबादि खोबनानै दोनदों आरो बेजों बियो गावनि गोसोखौ बे संसारनि राजा महाराजाया दबथायनो हायाखैमोन सन्तुष्ट गैयामोन मानोना थाखो बियो फिरै बियो हाखरखौ बेंदिं होदोंमोन थाखो गावनि सान्थ्रिफोरखौ आरो बिनि सिगांनिया जाफुङो अब्ला समा मुगाया जाफुङोब्ला बेबादि सोगोमनाय बांग्रि मावग्लुबनायजों हरदाजिया सिखावदों आरो बियो सिखांनानै बिनि सिखांनायखौ बिनि सान्थ्रि गाहाया नंमारना दौरिफोरनो खोन्थादोंमोन राजानि दौरि गेदेरफोरनो खोन्थादों अब्ला बुंदों सान्थ्रिफोरखौ नोंसोर बे बाथ्राखौ रावनिबो सिगाङाव बुंनो नाङा नोंसोर थाखा फैसाबो लादो नोंसोर रां रुफाबो लादो आरो रावनोबो खोन्थानो नांला नोंसोर जा मिथियो बेबादि होननानै रायथादों बेबादि खोन्दो रायथानाय हमथानाय दङमोन बे संसारनि मानसिफोरा संसारनि हादांगोरा अब्लाबो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ रावबो हमथानो हाया मानसिखौ अननाया इसोरनि मानसिखौ अननायखौ रावबो हमथानो हाया इसोरनि मानसिखौ बोखांनाय पापनिफ्राय बासायनायखौ रावबो हमथानो हायाखै बेबादि सोमोनांथावै जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया जोंनो सोरगोनि गोजोननायखौ लाबोनाया जे गोजोननायखौ संसाराव मोनो बे गोजोननायनिफ्राय जोंनि जिसु ख्रिस्टनि होनाय गोजोननाया सोरगोनि गोजोननाय जोबनो गैयै गोथांनि जोबनो गैयै रंजानायनि थाखायसो बेनिखायनो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायजों जों बयबो पापनिफ्राय बारग'बाय जों बयबो थैनायनिफ्राय पापनिफ्राय जोङो उदांस्रि मोनबाय जोबनो गैयै गोथाङाव जोङो ट्रेन्सफार खालामजाबाय जोङो डाइभार्ट खालामजाबाय
थैनायनिफ्राय जोङो ट्रेन्सफार खालामजाबाय जोबनो गैयै उसाव बादाव आइखां बायखांनिफ्राय जोङो गोजोननायाव सफैनाय जीवन ख्रिस्टान जीवना जिसु ख्रिस्टखौ मोननाय जीवना सिखांफिननाय जीवन रिसार्भेसना इंराजियाव बुङो सिखांफिननाय जायहा थैबायमोन बे थैनाया गोथां जिउ लानानै सिखांफिननायखौनो रिसार्भेसन होननानै बुंनाय जायो सिखांफिननाय होननानै बुङो जाय सोदोबा जोंनि जिबना थैखाबायमोन जोङो मोदोमावबो जिउआवबो जोङो गैलियामोन नाथाय जिसु ख्रिस्टखौ मोननायजों जोङो गोथाङै सिखांफिनबाय आरो जोबनो गैयै गोथाङाव लोगो लाबाय जों सोरबा जिसु ख्रिस्टखौ मोनबायब्ला जोबनो गैयै गोथाङाव लोगो लाबाय सोरबा जिसु ख्रिस्टखौ ग्रहण खालामबायब्ला गोजोननायाव बियो लोगो लाबाय जाय गोजोननायखौ बे संसाराव थाखा फैसा थाब्लाबो रां रुफा थाब्लाबो जोंनि गोसोआ गोजोननो हाया नाथाय जे गोजोननाया थाखा फैसा गैयाब्लाबो रां रुफा गैयाब्लाबो गासैबो गैयाब्लाबो गोजोननायखौ जोंखौ गोजोननायाव दोनो बे गोजोननायखौ जों जिसु ख्रिस्टनियावल' मोननो हायो जिसु ख्रिस्टनियावल' जों बे गोजोननायखौ मोननो हायो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जोंनो जोबनो गैयै गोथांखौ जोबनो गैयै बोरखौ होथों गोजोनथों